Okay, so follow me, guys. So you're gonna. So welcome back to my channel. So guys, जों दायो फैदों आइपुवालि पिकनिक स्पट guys नोंथांमोननि गेजेराव. So guys दिनै आइपुवालि पिकनिक स्पटआव फैनाय जाबाय. So guys नोंथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव दं जाहैबाय मनेसा मुसाहारि guys आरो बिदिनो लक्ष्मी ब्रह्म आरो बिग्राय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी आरो फुंखा बर'. So नोंथांमोना नायलांनो गोसोबा नायलांनो हादों गोसोआव इन्टारेस्टेड दङब्ला. So guys नोंथांमोना गोसो गुदुं जानानै नायलांबायल' थादो. So बिदिबा जोंनि मोनाबिलिनि प्रग्रामा बेयावनो जागोन guys. नोंथांमोना नायनो हागोन. दायो आंजों लोगोसे दङ निमन नार्जारि आरो जुवेल बसुमतारी सार दं. नोंथांमोना नायनो हागोन. So बेयावनो जागोन आरोना guys. बेयावनो आलासि माखासेफ्रा माने बेयावनो प्रग्राम खालामगोन आरो ओरै उनजों दङ माखासे आलासिफोर जिरायगोन जोंनिनो आर्टिस्टफ्रा. So बेयाव जिरायगोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन नायो. So guys बिराद मोजां खालामना दोनदों. बेयावनो जिरायगोन आरो बेनि गोजौआव प्रग्राम जागोन. Okay, so follow me, guys. So you're gonna explore all the place. Decorated. Guys नायनो हागोन. Very interesting. दिनै जोंनि स्टार्ट खौ जों खालामनो सानदोंमोन जाबाय जोङो एक नं दुइ नं आइपवालि गासैबो जोङो दुलाराय जोङो जौसि होन भुटान होन ओरै हाग्रामा दलं होन गथायखिनि जों मोजां मोनबाय साबसिन होननानै बयबो मानसिफोरा बुंबाय. जोंनिया नाथाय दिनै बिराद साबसिन जोङो बिराद समायना रमायना जोङो जाबाय जों बेयाव नै बेवहायबो जोङो सुगासिनो दं दुन्दिया आरो जों लोंगासिनो दं बेखौ जोङो दिनै नोंथांनि सायाव जोङो बुंबाय. ओमफ्राय आदैया माबे गामिनि? आं जाहैबाय एक नं आइपवालि गामिनि. आंनि नामा जाहैबाय चित्तरन्जन नार्जारि. दिनै आङो दिनै आंनि बैसोआ जाबाय 45 थांबाय. गतिके जोङो बिराद रंजानाय सान्थि आरो बिराद आङो दिनै आंनि देहा मोदोमखौ लानानै अरायजाबो आं बेवहाय हेफाजाब फैबाय. दिनै नोंथांमोना फैबाय जोंनि बे बैग्रि बागानखौ नोंसोरो नुजोबखाबाय ओरै दिलामारि दङ. नोंथांमोनाथ' नुखाबाय. So guys नोंथांमोना नायलांदो. औ नोंसोरो अबेनि? अबेनिफ्राय फैदों नोंसोरो? दादगारि मोनाबिलिनिफ्राय फैदों. नोंथांमोना फैदो नैबावनो बेदरै मायै नोंथांमोना जाफैनो हागोन. दखान दङ दखान होदों. माने बे दैलि अपेनिं जाखासिगोन दिनैनिफ्राय लानानै नोंथांमोना फैदो जाफैनो हागोन नैबे आदानि दखानावहाय.